ni headmasters ni school staff SMC committee dokdi jodi se mentality positive ya hingkai abo cement concrete ni building cement ong thangnai school no bahaki ti sanai ba tabuk roton raja tangi bumung roton raja tangi perform kaham khai tangi result kaham 100% result tangi tamni hingkai kaise potential headmaster or a posted aron the basic efficient teachers tango ambagi school ni jeta result kaham phayo किंतु सारा जीवन हेडमास्टर और पोस्टिंग तंगला डिमांड खाना बागै हॉस्टल डिमांड खाना बागै आं बरो सारा जीवन एमएलए तंगला नेक्स्ट नि बागै साबो वानसुकनाय नेक्स्ट नि बागै साबो वानसुकनाय नि चिनि स्टूडेंट रो जरा और तिनि परि तंगनाय रो जरा 9 10 परि नाय रो जरा ए चिकन चिकन चराय रो बरगर नि पासनाय कॉलेज थानाय यूनिवर्सिटीज थानाय बरबर स्टेक होल्डर मांगनाय बरबर सिस्टेम मा हाबनाय सिस्टेम हात तांगे डेवलपमेंट फैलाय सिस्टेम हात तांगे से साबनि ओरो तामो करे साबनि ओरो तामो नां सायमानाय अब कासे चेन हाइसे चेन ता आनि ओरो दल तंगो ब्रजलाल बो अ जागाव ताबो अ स्कूल पोस्टेड इंखा बो सायमानाय अ पारानि स्टोरी तामो अ पाराव तामो करे अ स्कूल स्टूडेंट ऑफ द परफॉर्मेंस बाहाय आबोनि अनुजाई बो बिनि माइंडसेट नो चेंज खाइ बो अ जागा डेवलपमेंट को ना नि चेष्टा खायना तिनि जेटा हॉस्टल और जों फाउंडेशन स्टोन पियोगरि माने ताइ एक डेढ़ मास परे हॉस्टल तांजाकनाय स्टूडेंट रक फैनाय अब कासे रेसिडेंशियल हायनि थानाय 100 कैपेसिटी माने अनेक बय 50 टा मानु 60 टा मानु किंतु 100 माने अनेक स्कूल नि जेटा स्टैंड 100 150 अ जागा स्टूडेंट हॉस्टल से 100 कैपेसिटी नचिनि बाके अनेक काहम को थासिं लाइ थानाय जे साइथामनि स्कूल नि प्रॉपर्टी शुद्ध स्कूल नि प्रॉपर्टी या अब पूरा पारा नि प्रॉपर्टी और स्कूल नो आसावै गोबां मा एसबी स्कूल जेबी स्कूल ओ जागा फाइ परि फिनाय बक्स चिनि फ्यूचर सनामनाय गले और जारा तिनि आसुजाक नि बिसिं हयतो 10 बছর পরে বড় বড় স্টেজে আসুকনাय হয়তো 10 বছর পরে চিনसे कुसु खाने बरो बरक न फ्यूचर काहाम बरक नि सनामना बाके चिनि दायित्व शुद्ध अ स्कूल तांगे पाइए हॉस्टल तांगे पाइए अब सीमेंट बाय कंक्रीट नि बिल्डिंग सिमी तांथुं अ जागा प्रॉपर एजुकेशन नथुं अ जागा चिनि एसएमसी कमिटी जारा तंगनाय र बरक निबो दायित्व जेकुनो प्रॉब्लम थांखाय सानानि जेकुनो प्रॉब्लम थांखाय डिमांड खायनानि तिनि डिमांड खायके खनामान थानाय आबो को गया फान्ड नि बेपार एसेसमेंट मा खायनाय स्टडी मा खायनाय अ जागा आसु फान्ड रुइ सरकार रै दामान अ फान्ड ना हंके जों अन जागानि लोन दामान न अब हाय गोबां मा वानसुकमानि बिसिंखै कायसा सेंक्शन जेकुनु उंगु जतना दीपर काहाम तिनिनि साल बेलायनो खातुंमानि साल ताइचिनि अर फाइन मानजाक फैजा चिनि तिनिनि प्रोग्राम नि चेयरमैन चेयरपर्सन ताई ऑनरेबल एमडीसी चिनि रेस्पेक्टेड सोशल वर्कर्स रो दाइसो आचुकजा ताई चिनि आईएएस एचएम सर ताई आरडी डिपार्टमेंट नि इंजीनियर ताई फाइ मानजा फैजा जत टीचर्स स्टूडेंट ताई चिनि गार्जियन रो तिनी बाहायके साल काहाम हिंजा बा बाहायके कासे इम्पोर्टेंट डे जेकुनु डिपार्टमेंट जेकुनु कंस्ट्रक्शन शुरू खायना नायखे बा जेकुनु इनॉग्रेशन खायना थांखाय आबो सोसाइटी एबा चिनि दफानि कासे स्टेप आबो कासे याप्रि एडवांस सेमानि कलायो फिया आबोनि बिसिं जदि से आबो एजुकेशन सेक्टर हंगाय अब चिनि बागै ताइबो स्टेप कतर कारण एजुकेशन करी हंगाय परासुना चलाय रब खाया हंगाय जों कुनु दिनो पुसकांगो थांमाया जों जे जागा दं अ जागा न जों कलाय दंनाय आं बागै तिनिनि साल बेलाय काहाम साल
तिमिनि जे 100 सीट कैपेसिटी नि हॉस्टेल नर बावनि काहिनी बा अब बाहायकें खा कामों खा वो नर को सीनानि नाम अब मिनिस्ट्री ऑफ एजुकेशन ताई समग्र शिक्षा ने अब मिलिवै कैसा सैंक्शन खाइजा अंडर पीएम जन्मन का कैसा योजना कैसा स्कीम आ स्कीम हुंकै तामो जेता तिनी जरा ट्राइबल टंगनाय तै करि फानों खा लामा करिं खा एजुकेशन सेक्टर ऑफ फानों थों बा विभिन्न डिपार्टमेंट अब स्पेशली ट्राइबल नि बागै हिनि सानामजाबमनि जनजाति नि बागै हिनि सानामजाबमनि कैसे योजना अबनि थ्रुतै अब सैंक्शनिं मनि त्रिपुराव 10टा हॉस्टेल सैंक्शनिं जा 10टा नि बिसिं चिनि अरम मांखाचों कनै टोटल त्रिपुराव सैंक्शन खायका 24 कोटी 80 लाख आरो नि बिसिं जों कनै मांखा अर करमसराव कैसा अरो कैसा जेकुरु प्रपोजल रहलाय शुद्ध एमएलए नि प्रपोजल बाय हॉस्टेल फैया एबा शुद्ध एसएमसी कमिटी नि प्रपोजल बाय हॉस्टेल फैया अब जत्तनि कैसा कोलैबोरेशन कैसा कक चाबलायमुं कैसा कथालायमुं बायसे सैंक्शनिंगु एमएलए प्रपोजल रहपना आयं नि हयतो डिपार्टमेंट ताइसा रिप्लाई फैनाय आ जागा ठीक दानां स्टूडेंट आसे गोबां तदतं टीचर नि क्वालिटी तदतं जदि गरै हिनि रिप्लाई रहबाय अर हॉस्टेल फैया किंतु जत्तनि मुसुमानि बाय जतनि डिमांड बाय खैयै हॉस्टेल फैयो अब हाइके पुस्कांग ताइबो हॉस्टेल फैनाय हकुतुइसाव फैनाय गर्ल्स हॉस्टेल करे आरो गर्ल्स हॉस्टेल फैनाय नेपाल टिलाव फैनाय अब हाइके गोबां मा जागा प्रपोजल रहजा खा खैयो अब दाति फैनाय इंगाय जेकुरो हॉस्टेल जेकुरो कंस्ट्रक्शन जेकुरो बिल्डिंग कंस्ट्रक्शन का स्कूल फनों का हॉस्टेल फनों का लोकल हुंका गय अबनि कैसा एडवांटेज दङ साइमन ब जागा बाहायके चराय र ब जागा चायांगै दंखा बाहायके चराय र मायांगै दंखा ए अब हायके कैसा अंडरस्टैंडिंग नि बिसिं जों डेवलपमेंट मातु बनाय जेपुरो चराय र अरनि पास आउट नि थानाय जेपुरो बर हायर एजुकेशन थानाय कॉलेज पाइनाय यूनिवर्सिटीज पाइनाय चाकरी नि बागै उनखनाय बर प्रिपरेशन नानाय कॉम्पिटिटिव एग्जाम नि बागै प्रिपरेशन नानाय किंतु जदि से जों सिस्टम न सलाया हुंकाय बर ब ऑल सेम सिस्टम अ हामिया सिस्टम नि बागै न बर फ्रस्ट्रेशन हुंनाय जाते जों चिनि एनवायरनमेंट काहम खायनानि बागै सिस्टम काहम खायनानि बागै जों जतन पालमा रेलायनाय थाजिं आनि लाइ थांजा स्पीकर अफ साइ थांगा स्कूल माने खजाबमानि काहम को ताई जरा चिनी और टीचर्स दंनाय र टू ऑल द टीचर्स जतन हामबाय मारियो और स्कूल नि परफॉर्मेंस काहम खाय तिसामानि बागै आं आशा खायो जरा स्टूडेंट दंनाय र नर अ स्कूल नि पास आउट दंगै अ स्कूल नि बुमुं खायथं रतनराजा पारा स्कूल ताइबो कुजुबो काथं सालसाव सुदु हाई स्कूल या हायर सेकेंडरी इनकम हायर सेकेंडरी नि बिसिं ताइबो कुजुबो कावै स्कूल नि बुमुं ताइबो आसुक नंसितों तिनी जरा फैनाय रखनो बेलाय हामबाय तिनी चिनी बेलाय खनो साल काहाम ताइ जरा दाइसो तमनाय रखनो बो हामबाय या परै आनि को अरन मथाका हामबाय।